खुलुमबाय आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आङो दिनै बरायबावबाय। गोबां उसुबिदानि जाहोनावहाय उन्दै गथ'फोरनि एग्जामिनेशन सोलिगासिनो दङ, बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङावहाय गोबां टपिक दंब्लाबो भिडिअखौ लाबोनो हायाखै। प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय गोबां बे एग्जामिनेशन टाइमावहाय गोबां खस्थ' लानांगौ जायो। अब्लाबो आङो दिनैहाय थुलमुलैब्लाबो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बिदिनो गुसुङै मोनसे भिडिअ लाबोनो सानबाय। माखासे फट'नि थ्रुयैहाय जोंनि जे बर' हारिनि सायावहाय गुबुन हारिया माबायदि नासयबोगासिनो दङ बेखौ लानानै आङो दिनै एसे मटिभेशन भिडिअ लाबोनो थाखाय आङो सानबाय। आङो सानो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा एसे सिरि मोनगोन आरो एसे थुलुंगानाय मोनगोन सानो। मानोब्ला सिगांनि 6-7था भिडिअआवनो गोबां मानसिफ्रा रिएक्शन होनायखौ आङो मोनदांथिदों आरो 99% मानसियानो बे भिडिअखौ नायनानै मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो सानथ्र'हायै क्रौर गोजोननायखौहाय आं जासिहरो। आरो आंनि भिडिअफोरखौहाय माखासे मानसिफोरा नायनानै बाख्नायनायनि थाखाय आरो माखासे मानसिफोरा सोंखारिनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो थाखाय एसे नांस'नायनि थाखाय माखासे आंनि लोगोफ्रानो, आंनि क्लास फ्रेन्ड, आंनि एखे स्कुलाव फरायनाय मानसिफ्रानो सोरबाया PPFआव दङ, सोरबाया UPPILआव दङ, सोरबाया BJPआव दङ। गासैबो फन बाय फन बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट हराब्लाबो बिथांमोनहा डाइरेक्ट सावरायहरो। बिनि थाखायनो आङो सानदों मा आंनि सेहेराखौ नायनानै बिथांमोना नोंथाङाबो बेबायदि लाबोग्रा जाबाय नामा होननानै। दिनै आङो आंबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय माखासे बाथ्राफोरखौ जोंनि रायजो राजा मानसिफोरनो मिथिहोनो हागोन नामा बेखौ साननायजों लोगोसे आङो दिनैहाय बे इउटुब माबायावहाय फैनो गोनां जादों, ससियेल मिडियाआव फैनो गोनां जादों। आं सानदों दिनैबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा एसेबाबो एसे थुलुंगानाय मोनगोन आरो मिथिनायखौ मोनगोन होननानै आङो सानो। दिनैहाय जोंनि बर' हारिनि सायावहाय गुबुन हारिया माबायदि नासयबोगासिनो दङ एट प्रेजेन्ट दा सोलिबाय थानाय समाव नायदो। गोदोनिफ्रायनो आगयनिफ्रायनो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ नासयबोगासिनो दङ रायजो राजाफोर। बेखौनो लानानै माखासे फट' लाबोनानै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय दा सोलिफुबाय थानाय समावहाय माखासे जायगा आरो मुंफोर लानानै आङो दिनैहाय बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। जोङो दिनै नुनो मोनबाय रायजो राजाफोर दा सोलिबोबाय थानाय बे लास्ट नैबे 23 अक्ट'आवहाय फाइनाल जे रिजाल्ट मोनगोन नबजित नार्जारि DID डेन्स इण्डिया डेन्स लिटिल मास्टार बादायलायनायावहाय दिनैहाय गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बेबायदिनो बनसु आरो बेबायदिनो माखासे BPFनि मानसिफ्राबो, बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो UPPLनि मानसिफोर, गोबां मानसिफ्रा गावनि बर' हारिखौ सिनायथिनि थाखाय दिनै नबजित नार्जारिनो भट होनो थाखाय 9152915246 बे नाम्बारखौहाय होबाय। नाथाय दिनै रायजो राजाफोर, दिनै आङो थाम्बनेइलाव होबाय 7 मानसिनि, बेवहाय नोंथांमोनहा नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। दिनैहाय प्रतिदिन पेपारा गुबुन नाम्बार होनानै दिनै मा खालामदों, जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौ एबा जोंनि बर' हारिनि माखासे भट होनांगौ जे बेखौहाय गोदाव सोराव गुबुन नाम्बाराव होनानै जेन' जोंनि भटआ फेलें थाङो, जोंनि मबाइल नाम्बारफ्रा, जोंनि GF जे मबाइल डाउनलड एप खालामनानै जे भट होनायफ्रा बेखार थाङो, बेखौहाय जोंनि गेजेराव थुलमुल लाबोनानै जेन' जोंनि बर'नि सासे सुबुङा देरहासार जानायनिफ्राय जेन' जेननायखौ मोनो, बे टारगेटखौ लानानै एसामिस हारसाफ्रा, मानो होनोब्ला जों हारसा होननो गोनां जायो दिनैहाय प्रतिदिनाथ' बर' मानसिया लिरा, बर' माखासे सासे सानै मानसिफोर थानो हागौ, नाथाय बेथ' जोंनि बर' हारिनि थाखाय नङा। दिनै बिथांमोना बबेबा समावहाय जोंनि बर' हारिनि मोसानायखौनो गुबुन मोसानाय एखेबारे
ड्रेस गाननानै जेबायदि मोसानांगौ बेबायदि मोसायालाफैनो गुबुन कालचार दिन्थिनानै जोंनि बर' हारिखौहाय नासयबोनाय, जोंनि बर' हारिखौहाय डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि नासयबोनायखौ जोङो नुगासिनो दङ रायजो राजाफोर। बे सिचुएसनावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा राजनिति खालामनानै लाब गैया। जोङो खौसेथि जानानै बे बर' हारिखौ नासयग्रा बर' हारिखौहाय दिनै नेग्लिजेन्स खालामनाय, गादबनो नागिरनाय, मुगैनाय बेबायदि हारिफोरनि गेजेरावहाय जोङो दिनैहाय बिखा फोरदाननानै खर' दिखांनानै जोङो दिनैहाय बिथांमोनजों फाइट नांनांगौ। दिनै जोङो सिलाइजों नङा, गुलिजों नङा, जोंहा दिनै दङ गासैबो इन्टेलिजेन्ट मानसिफोर सरकारावबो दं आरो जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादावबो दं, जोंनि बिजेपियावबो दं, गोबांथार मोजां मोजां दैदेनगिरि दं, कंग्रेसावबो दङ। गासैबो दिनैहाय इउनिटि जानानै बे प्रब्लेमफोरजों फेस जानांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर। जुदि आंनि बे रिकुवेस्ट खालामनाय, आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर नोंथांना भुल जाबाय होननानै। दिनै नायदो रायजो राजाफोर, साननैसो सिगां जों बाक्सा बरबारि बिबसरा गामियावहाय सासे माधब कलिता मुंनि मानसिया राजा बर' मानसिखौहाय दिनैहाय खाफालाव दानख्लाबनानै हरबाय। मोनाबिलियावहाय बियो ट्रेक्टरनि थाव जोबनायावहाय ट्रेक्टरनि थाव सोलायदोंमोन, बेखौनो लामायावहाय थानानै एटाक खालामबाय। मा बियो जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्ति सुक्ति नामा? दिनैहाय बिपिएफआबो सान्ति सुक्ति जाबाय होननानै इउपिपिएलखौ सोंखारिया लाफैनो बेयावहाय खौसेथि जानानै दिनैहाय बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ रायजो राजाफोर। दिनै बेवहाय इउपिपिएलनो रेसपन्सिबिलिटि गैया आरो दिनै बे बाथ्रा बुंनायनि थाखाय इउपिपिएलनि गुन्दै मोनजादों, ओंखायनो इउपिपिएलजों लोगोसे बे हाबाखौ मावदों होननानै बुंनो हागौ। आरो गोबां दिनैहाय जोंनि आसामनि आयेन आफादनि मन्त्रि जे बिस्वजित दैमारि बिथांमोनहा बुङो बाथ्रा बुंनायनि थाखाय खामानि मावनाया प्रयजन गोनांसिन होननानै बिथांमोनहा बुङो। दिनैहाय बेबायदि गासै उसुबिदा दङब्ला गासै दैदेनगिरिफोरनो पावाराव थानाय मानसिफोरनो खिन्थानांगौ होनलायलायनानै बुङो बिस्वजित दैमारि मोनहा। बेखौहाय नुवाखै नामा बिस्वजित दैमारि मोनहा? दा माखासे दिनैहाय मोजां मोनदों दे, मैया माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि जे साननैसो सिगां हिरेन बिनि जे मेडिकेल स्टराव थांनानै न'निफ्राय 80,000 आरो माखासे सना रुफानि माब्रैहाय लांनायनि एगेन्स्टैहाय थाब हमनांगौ आरो साजा होनांगौ होननानै चिरां जिल्लानि जे दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों 2 घन्टानि धरना होनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों। बेबायदिनो जोंनि बर'खौहाय दिनै नासयबोगासिनो दङ आरो दिनै थांनाय आमटेकायावहाय अनिल इसवारि बेखौबो दिनैहाय माखासे खेल' सुबुंफोरा दिनै थांनानै गुलि गावनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोंनि बर' हारिया राजनिति खालामालाफैनो इउनिटिआव फैनानै जोङो दिनैहाय बेफोर गासै प्रब्लेमफोरजों फेस खालामनानै जोङो फाइट खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय दा मास्ट बि प्रयजन। लोगोफोर, आंनि मोनदांथिनायावहाय दिनैहाय जोङो नेक्स्ट जुदि इलेक्सनावहाय जोङो खौसेथि जायाब्ला, नायदो जुदि गुबुन हारिया फैयोब्ला नेक्स्टआवथ' बिदिनो दा जोङो नुहुरोना रायजो राजाफोर, 2, 3, 4, 4सो मानसिफोरजों इन्डिपेन्डेन्स जिएसपि आरो माब्रैहाय बिजेपि आरो इउपिपिएल 4 हान्जाजों दिनै लानानै जोंनि बिटिआरखौहाय आरो जोंनि जे आसाम रायजोखौ खुंगासिनो दङ। नाथाय नेक्स्ट टाइमावहाय जोङो बेबादिखौ नुहुराखै। जोंनि बर'नि राजनितिक खौसेथि जायाब्ला रायजो राजाफोर बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन जोबस्रांनायनि लामायाव रायजो राजाफोर कमेन्ट खालामहर। जुदि आङो दिनैहाय बे बाथ्राखौ जुदि गोदाव सोराव बुंलाबायदोंब्ला नोंथांमोना स्टाडि खालाम। दिनैहाय आङो बे मानि थाखाय जादों होननानै बुङोब्ला आङो बेखौहाय उननि भिडिअ'आवहाय लाबोगोन रायजो राजाफोर। आं समनि आंखालनि थाखाय दिनै थुलमुल बे भिडिअ'खौ लाबोबाय। जोंनि दिनैहाय नायदो DID डेन्स इन्डिया डेन्स
बेयावबो जोंखौहाय प्रतिदिन बेनि सायावहाय दिनैहाय केस होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेखौ एक्सन लानांगौ UPPL सरकारा बेबायदि लिरग्राया सोर दिनैहाय 24 घन्टानि गेजेरावहाय निमाहा बिनानैल' जाया बार बार जोंनि गेजेरावहाय एखमब्ला मोसानाय जोंनि बर' हारिमुनिखौ लाजि फोनांनाय दिनै बार बार जोंनि बर' हारिनि सायाव सिलाय गुलिजों गादबनाय बेबायदिनो पेपारजों गादबनाय बेबायदिनो साननैसो सिगां जे सासे हारसा बुरिया मा बुंदों बे तामुलपुर एरियायावहाय सासे कम्पिउटार मास्टारखौ बुनायावहाय जोंलायनो गुबुन हारिनि गावसिनि हा होनायावसो दङ बेफोर गासै जोङो नुनो मोनदों दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लागासिनो दङ रायजो राजाफोर बिनि थाखायनो जोङो गासैबो बर' रायजो राजाफ्रा सिरि मोननानै खौसेथि जानानै बेनि गेजेरजों दिनै मेन रल लानांगौआ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि सरकाराव थानाय जे थिफुदला जोंनि खुगाजोंल' बुङा लाफैनो जे मावग्रा मानसिफोर बिस्वजित दैमारि मोनहा बेखौ एक्सन लानांगौ रायजो राजाफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।